अरुणाचलाव गोमानाय सा 19 लेबारफोरनि मादाव सा 7 खौ मोननो हाबाय। नोंथांमोना जानांगौ थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो अरुणाचलाव सा 19 लेबारफोरा गोमानायनि खौरां नुनो मोनबाय थादोंमोन। बे लेबारफोरा आसाम रायजोनि आरो मुस्लिम फोलेरनि। लेबारफोरा अरुणाचलनि खुरुम खमे जिल्ला भारत आरो चीननि सीमा ओनसोलाव खामानि मावनो थाहैदोंमोन। नाथाय थांनाय 5 जुलाइ खालि हरनि समाव लेबारफोरा खामानि मावनाय जायगानिफ्राय गोमायो। मिथिहोनाय बादिब्ला मुस्लिम फोलेरनिफ्राय ईदनि बन्द'आव गाव गावनि न'आव फैदोंमोन। बेबादिनो जेबो मिथिहोआलासे हरनि समाव लेबारफोरा खारखोमाबोदों। नाथाय मानो? जानो हागौ खामानि होग्राया बन्द'नि समाव खामानि मावनायनिफ्राय हगारहरनो गोसो गैयामोन। जाउनाव लेबारफोरा बे थांखिखौ लानो गोनां जादों। मिथिहोबावनाय बादिब्ला लेबारफोरा आथिंजोंनो न'सिम फैनो नाजादोंमोन, जेराव आखायाव रांबो गैया आरो जाग्रा आदारबो गैयामोन। बिगोमानो जेबो मिथिहोआलासे फैनायाव लेबारफोरखौ बहाबा हा गिसिखानायजों जिउ गोमानांबाय होननानैबो सन्देह खालामनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमाव सा 19 लेबारफोरनि मादाव सा 7 लेबारफोरखौ गोथाङैनो मोननो हाबाय। बे सा 7 लेबारफोरखौ अरुणाचलनि हुरी गामिनि साखाथिनिफ्राय मोननाय जादों। रैखाथि हान्जा आरो माखासे गामियारिफोरनि मददजों बे लेबारफोरखौ मोननो हानाय जायो। मोननो हानाय सा 7 लेबारफोरा दा जोबोद गाज्रि हालोदाव दङ। बेसोरखौ दा रैखाथि हान्जा आरो माखासे गामियारिफोरा हानायमानि हेफाजाब एबा फाहामथाय होगासिनो दङ। लोगोसे आद्रा थानाय माखासे लेबारफोरखौबो बिफाननिफ्राय नागिरनाया सोलिगासिनो दङ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-20263133 9101 536360 700-20263133 9101 536360